बाय सिनी बुबाग्रानी तुइदुलमा बाय जों दिनै हायनोहाय कायसा सिनी करबुक सात डिविजन कायसा जेनता पंचायत आरो बंसिरे पारा आरो कायसा तिनी सिनी बुखुबजु कायसा थै थांका आउन बाय जों तिनी सुबासु रनानै जों फायका आरो सुबासुनि बिसिं जों तिनी बिनि बर्तमान दङ बुसासला ताखुनि दङ किताय बनरो गामिनि बर किसुं जय महाराजा तुइदुलमा बाय जों ताबो फनो याकारे यको गजार किसा गेप होई थांका कारण आरो आं कायसा सरि चायावै थांका हायनि कारणे आं फायमालिया एके गोबां बर मेसेज खायो साइजो नायो एके माया एके ताबो आं किसा सरि चालिमा बाय हायनो हाय आं ताइबासा याप्रि रंखा याग्रमखा सिनि जे जनसाधारण अभाब मासाया मानंया हायबाय जोंबो आं खायरो जागै हामजागै जे बुबाग्रा हामजा माहेके आं बाइके हामजागै जों जत हामबाय दिनै जों बंसिराय पाराव फायजाक अर जों कायसा नुखुं खुमबाति रियां थैमानि नुखुंगो जों सफायजाक अर बनो फाइनान्सियेल बरनि प्रब्लेम उंनि तंमानि बागै के बरनि श्राद्ध नि बागै सिनि प्रेसिडेन्ट जागाव थांका खबर गे प्रेसिडेन्ट जोंनो साका इनफरमेशन होखा गांके इनफरमेशन होखांके जों बरनो सुबासु खालायनानै हिनै दिनै करबुक तिप्रा मथा बरेगि दुगान जों मिलिवै जों अर फायका गे जों बरंनि श्राद्धनि बागै जों माइरं तुइर फायका ओमफ्राय आलु तेतै जों जे सुगमानि तिप्रा मथानि बुबाग्रानि खरांनो जों पिरै जों बरंनो रुफायका गे अ जागा फाय सफायजाक सिनि खुद ब्लक प्रेसिडेन्ट सिनि बरम गोनां सिनि हिरनमय त्रिपुरा ते बिनि लगे लगे फाय सफायजाक सप्तम जमतिया सिनियर लीडर पुष्पराय त्रिपुरा चाकटुं त्रिपुरा ते चिनि सिरेन बाबू सफायजाक के चिनि मोहन बाबू मोहन देव बर्मा ते चिनि वारिर सतंगो जों जतन मिलि खाबाक साखलायनाय जों सुदो अरया जों अयनो जागावबो जों सेम हाइकेन रिवो तमानि हिनबा जों सुदो त्रिपुरा जाति बकाइसाके जों खालाया रियां जमातिया देवबर्मा चिनि जे ट्राइब दं जों जत जागानो जों हाइकेन खालाय दङ तमानि हिनखांके जों इउनिटी तंनानि बागै जों जत बै खाबाकसाके मिलि तंनानि बागै जों अमतायके सामखायो ते जतनि खा जों हा जों जतनि खा न जों बाक्सा खालायमे आफानो जों 100 खालायमे आफानो जों 80% जरातै बुबाग्रान दागि मुंबाय जों खालाय दङ जोंनि करबुक साब डिविजननि नरक खुद नुखाना जोंनि प्रेसिडेन्ट नरक अनेक दिन परेबो नरक नुगिया तानिके बिनि सरि हामियानि बागै बताबुक बिनि किच्छा सरि हामानि बाय ब फुड के हाके उगदुंना वइ जोंनि करबुक न तेवैसा गोसोंखायथि सानानि बागै ब हेक फिलो न हरका ते बुसकांगो त नरक साइमानो जोंनि महारानी कृति सेबि देवी सिंह देवबर्मा बुई बाक्सा गोबांमा कक आवाय खालाय दङ किन्तु हा जोंनि बुबाग्रानि मेसेज जोंनि तिप्रा मथानि मेसेज जों जत ताखुग्रंनो जों पद्म फुल जों अ ताबुनि लोकसभा जों जतन बुट मारनाय अम्बो कायसा जोंनि मेसेज दंनाय जोंनि करबुक साब डिविजननि तै अल त्रिपुरा जोंनि तिप्रा सारंनि बागै नरक जतन खाबाक्सा खालायनाय नरक जोंनि महारानी कृति सिंह देवीनबो अ जागाव नरक जाते जतन से नम्बर मार्जिन गोबां खेरुइनाय पास खालायदोंनान बागै ओमफ्राय आं ताबुक ते कायसा सानाय अर जों फाइब्रो लामा हामिया जों नुगै खायगा लामा हामिया बुफ्रुन सिमिं लामा गे अमनबो जों आसास रोखा थानायाव बोरैखा ताव बुसकांगो बरनि म